जोङो नैबे कख्लाबारि सापागुरि हालामाव जे जोनोम मोनदों बिनि थाखाय आं माने गसाइनि खाथियाव रोजा रोजा साबायखर हरगोन आनान गसाइनो। मानोना जोंनि नैबे कख्लाबारि सापागुरि हालामा जाहैबाय गोबां दैदेनगिरि गोबां समाज सिबियारि लेखा गोरों सुबुंफोरनि मोनसे जायगा आरो बे ओनसोलाव जोंनि समाजनि गुबुन गुबुन बिथिं गेलेनायनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै थुनलाइनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो फारसेथिंजाय माने जौगानाय मोनसे बियो ओनसोल। जोंनि नैबे ओनसोलाव हारिमु आरो गेलेनायजों लोगोसेनो थुनलाइनि जि आबहावा बे थुनलाइनि आबहावायाबो दिनैनि दिनावहाय खोब माने गोजोनथाव। मानोना थुनलाइ आफाद थानायजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाव बै समावहाय जोंनि लाइमोन थुनलाइ सोरजिगिरि बा थुनलाइखौ मोजां मोनग्रा माखासे लाइमोनफ्रा लोगो नांनानै फुंखा थुनलाइयारि गौथुम मोनसे सोरजिदोंमोन आरो बे फुंखा थुनलाइयारि गौथुम सोरजिनानै दिनै बिथांमोना जोंनि नैबे ओनसोलाव थानाय फरायसाफोर माखासे लाइमोनफोरनो मोनसे जोबोर मोजां प्लेटफर्म सोरजिनानै होदों, जायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि फरायबाय थानाय फरायसा बिथांमोना कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय, एम इ स्कुलाव फरायनाय, एल पि स्कुलाव फरायनाय बे फरायसा बिथांमोना खन्थाइ रायथाइ सल'मा सोरजिनायनि मोनसे खाबुखौ मोननो हादों। दिनै फुंखा थुनलाइयारि गौथुमनिनो दिनै 6थि गायसननाय सान फालिथाय, बे 6थि गायसननाय सान फालिथायाव आंखौ बेखेवगिरि आलासि महरै लेंहरनानै बेवहाय बेखेवनायनि खाबुखौ होनाय जादों। दा बेवहाय माखासे जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लानाय नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों। सिगां समफोरावबो आङो बे फुंखा थुनलाइयारि गौथुमनि माखासे जखन्थाइफ्राव सम मोनोबा बाहागो लाबोबाय थानो मोनदों। दा बे समफोराव बाहागो लाबोनायाव जोङो नुनो मोनदों जोंनि माखासे उन्दै उन्दै लाइमोनफ्रानो जोंनि माखासे उन्दै उन्दै फरायसाफ्रानो ओरैबायदि माखासे मोजां मोजां खन्थाइ सोरजिनानै गावबा गावनो बे खन्थाइखौ आवरायदों। थारैनो बियो मोनसे मोजां इसारा। मानोना थुनलाइया मानसिनि गोसो आरो सानस्रिखौ सोलायहोनो हायो आरो बे थुनलाइनि गेजेरजों जोङो गावबा गावनि जि सोरजिलु गोहो बे गोहोखौ बारायहोनो हायो। आं आसा खालामदों फुंखा थुनलाइयारि गौथुमा बे प्लेटफर्मखौ सोरजिनानै इयुनाव जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे साफा साफा मोजां लिरगिरि मोजां थुनलाइगिरि सोरजिलांनो हागोन बेखौनो आं आसा खालामगोन। नोंथांमोननि ओनसोलाव दासिम गासै 4 भारत सरकारनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि उजिबाय। बेजों इयुन जोलैफोरा माबायदि थुलुंगा मोनथाव होननानै नोंथांमोना सानो? थारैनो जोंनि नैबे ओनसोलाव गासै 4 साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय। बे बिथांमोननि बे दावगानायखौ नुनानैनो दिनै जोंनि लाइमोनफोरा फुंखा थुनलाइयारि गौथुमनि जा थुनलाइ आरो जखन्थाइ बे जखन्थाइफ्राव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। थुनलाइ सोरजिनो नाजानाय, खन्थाइ लिरनो नाजानायखौ जोङो नुनो मोनदों। थारैनो बेयो बिथांमोननि बे देरहासारनाया जोंनि इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनो हादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।